नै केन्डिडेटनाव माने पार्टि जानो माने बयबो दंफैयो आरोना हाबजेनबायानोसै नै माने केन्डिडेटनि माबायाव गेटआव दङ आरोना। दा आंनि भिडिअ खालामनायनि खारना जाहैबाय मैयानि जे रिजाल्ट माने रिजाल्टआथ' फुरा दामाखा इन्टारेस्ट जानाय थांबाय आरोखि ना। दा थाङै थुङै ओरैबायदि डाबल इन्टारेस्ट जादोंना लोगोफोर। गिबियावनो आं बुंग्रोनो सानो माने जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे साइडनि बेल आइकनावहाय थुना लाबानो जाबाय। दा आंनि नैबे बुंनो नागिरनाया जाहैबाय माने मैयानि रिजाल्टआ माने फुरा डाबल इन्टारेस्ट जादों आरोना रायजोफोर। मारनि डाबल इन्टारेस्ट जादों होनोब्लाथाय माने रुलिं पार्टि जे सरकार सालायबाय थाखानाय माने बिसोरनो ओरैबायदि गाज्रि फेजेन जादों आरोखि ना। ओमफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय माने जे फेरेंगा दाउ गोसोम होननानै बुङोना मानसिफोरा, बे दाउ गोसोम होननाया माने बुंनानै लादों जाहैबाय माने बुंदों आरोना माने जुदि गावसिनि जे UPPL पार्टि बा ट्रेक्टर पार्टिनि जे सरकार बेखौ सिफायनो हायोबा माने हाग्रामा महिलारि सारनि माने गारियाव बारसोमना थैगोन। आरो जुदि मारै होनोमोनलाय जुदि गावसोर नांगाल जे BPF माने बिनि सरकारखौ जे सिफायनो हायोबा माने दाउ गोसोमा बा फेरेंगाया माने बिनि गारियावहाय बारसोमनानै थैनो ओंखारदोंमोन आरोना। दा थाङै थुङै फेरेंगाखौहाय माने बारसोमनांसिगोन बायदि मोनबाय आरोखि ना आङो रायजोफोर। दा ओरैबायदि लाजिनांथाव जाहैबाय फेरेंगाया ओरैबायदि माने गावनि दुगाजोंनो माने ओरैबायदि खोथा बुंनानै लाबाय बियो रायजोफोरनि सिगाङाव। दा ससियेल मिडियायाव बबे मोखांजों ओंखारबावगोन बेखौसो आं सिन्था खालामबाय आरोना बिरादनो। बे मोनसे आरोना दा ओरैबायदि डेन्जार जानानै थांबाय मैयानि दिनाव। दा आं जुदि UPPL मोनबा न' सिंनिफ्रायनो ओंखारलामोन आरोखि ना, साजों थाला बारैनो खोरखि हाबनाय माने थासिगौमोन आरोखि ना बेबायदि। दा नै बयबो दंफैयो आरोना इन्टारेस्ट बेबायदि आरोखि ना। दा जाय बिथांमोनहा माने रंजाखो बबे जायगायाव हरखा गावनानै मोसाखो एसे कमेन्टआव फाट लायनाय खिन्थाहरबानो जाबाय आरोखि ना रायजोफोर। मानो होनोबा देग्लायनि इलेक्सना फुरा डाबल इन्टारेस्ट नालाय, रिजाल्टआबो डाबल इन्टारेस्ट नालाय, जेखौ होनदों टाइगार इज बेक ना रायजोफोर। दा बेखिनियानो आरोखि ना। बाय बाय, अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन आरोखि ना। एसेयावनोसै।